मर्निं बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा फुंनि 8:30 जाबाय आं बाबुखौ स्कुलाव लांनो नागिरदों। ओमफ्राय मैया हरावथ' जि बार फैदोंमोन ना, बार फैनानै माने गथाय सिथ्लाफोरा मा होनो बिलाइ सिरिजोबनानै माने फुङाव सिबग'नोनो हाजोबासै आङो। दिनै एसे लेट जाबाय। ओमफ्राय आरो गय बिफांबो फांसे बायदों जोंहा। गया बेखिनियाव ओंखारबाय फांसेयावनो बेखिनियाव ओंखारदों। गयखौ फाननो लांनोसै आङो। बाबुआ ओंखारना रेडि जाना नेबाय थादों। अखा हादों एसे एसे, बिनिखाय रेनकटनि गस्लाखौ जोमनो होखादों। बिलाइफोरा नैया जि एकदमबारे सिबनोनो सम मोनासै आङो। बेखिनिया जेन तेन सिबना दोनबाय एसे तारातारिनो। लामायाबो जि बिलाइ गोजा, माने सिबनोनो सम मोनासै आङो। बे फांसेनि गयानो बेखिनिया मनासे ओंखारदों। आरो भितराव बायदोंसो नामा आं हाबिना नायाखै। गय फाननो मोनफैबाय गय दखानाव। लाव थाइसे बायना लाबोबाय। बेयावनो दोनथ'नोसै, लांसै फाननो। गारि लाबोदों, गारि गंसे मैयानिजों। तामुल आनसिलै। दस भाङा। 11 केजि। 11 केजिल' ओंखारबाय गया। न'आव मोनफैबाय आङो। ओमफ्राय आदा लाहा माने दिनै अन्नप्रसन दङ बाबु फिसानि। बिखौनो दायो थांनांगोन ना बेयाव, ओमफ्राय गस्ला फिसा लाना फैबाय। पानिलाव आलु ओंख्रि। दै होनोसै, दै होनानै जायगाफोरखौ सिबिनोसै। लामाखौनो सिबग्रोनोसै, मानसिफोरा नुयो लामाखौ। बेलेगनिया साफा जाजोब्बायानो। जि गोलाव लामायाबो। सबनि लामायानो साफा जाजोब्बाय मालाय। आंनि लामायाल'सो जि दाखोर, माने बिलाइ गोजा। बेनिखाय आङो न'नि खनाखौ दोनथ'नोसै, न'नि भितराव खना खनलाखौ दोनथ'नोसै। ओमफ्राय लामाखौ सिबग्रोनोसै। लामाखौ बयबो नुलाङो नालाय। बापारे दाबो सिबाखै, मासे गाधा होनना बुंगोन मानसिफोरा। अखाबो फिसा फिसा हाबायानो। ओंख्रि मोननायाव लागि लामाखौ सिबनि दा। सिबबोलाबाय। साफा जाबाय। ओरैजायबो साफा जाबाय। जि गोलाव लामाया, दा बेलासे सिबाबाबो जासिगोन। दानो साफा सिबबाय। गया आरो फांसे दंबावो बायनाया, आं नुवासै, माने भितराव हाबनाय जायासै। ओमफ्राय दासो मिस्ट्रिफोरा बुंदो गया फांसे दंबावो होननानै। नैया माबोरै सोरना दङ, बायना दङ बिफाङा। गया बेबायदिनो दानना लानानै
मिस्ट्रिफोरखौ खानो होबाबो जासिगोन बिसोरो दा जिरायदों दसे आं मनाखौ ओरैनो सोलाबोबाय माखासे मानि दङ बिबार लाबायमोन ना बिबार दङमोन नामा सिङाव गय गोदाननि बिबार गय गोदाननि बिबार ओंखारबायमोन लकसान जाबाय बेलेग गयखिनियाखौबो फाननो नांसिगोन बिबार लाजोब्बाय बे गथाय नैबे बिबारमोन गयनि नै जि मोजां बिबार ओंखारबायमोन थिंगाले दक्से दोङो थिखांनो हालाय लायाखै जि गिलिर माने मिस्ट्रिफोरनो हैनोसै इसोरो खाना होथोंसै माखासे मानि गया आमदानि फैसा मोनदों आंहा दिनै दख'नाखौनो गांसे मोनसिगोन दहायबो 300 पसासि मोनदों ओमफ्राय दाबोथ' बेखिनिया मोनगोनसो दख'ना गांसेनि ओंखारबाय एक्सट्रानो गिलिरथार हानाय नंला बेयावनो खानो नांसिगोन अन्नप्रसन्न जानो थांनो रेडि जाबाय आङो ओंखारखांबाय आं 2टायावनो थांगोन होनना बुंदोंमोन खिन्थु दा 2टायानो जासिगोन 2:15 जाबायानो ओमफ्राय थांसै दा जानानै आरो बाबुखौ लायनो नांसिगोन गयखौबो लाबाय गय फाननो नांसिगोन आरो फांसे बायनायखौ दानि गया बेखिनियाव ओंखारबाय बेखिनिया खै केजि जागोनबा बेखौ लानोसै अन्नप्रसन्न जाना थांनानै फानहैगोन बाबुनि टुपि लानांगोन इमान दाखर जि दाखर आइमोननिया मा दाखर सिबनाय मानसि गैया मा गैयानो न'आव मोनफैबाय आङो न'आव हाबदों फार्स्टआव न'आव स्कुटिखौ दोननानै थांगोन न'से बारबानो मोनो ओमफ्राय नै जि दाखोर एकदम औवा बिलाइ गोजा गासैबो दाखोर सिबनाय मानसि गैया नालाय आइयाबो हाग'आ सिबनो बेमारि मानसि सानैल' हामा नाङो मानोबासो हाबा जाफ्लांनाय बायदि नाङो इयावनो थाबानो हामगौमोन बिसोरखौ नायग्रा मानसियानो गैया रावबोआनो आंबो फैबाय थानो हाया आंबो बिथिंजाय हारसिं जाहैबाय दा बेयावबो बिसोरो सानैल' गयखौ फानबाय जोङो ओरैजाय थांगोन दा जोङो बे टार्निं गिदिंनानै बाबुखौ लानानै न'आव मोनफैबाय आङो अन्नप्रसन्नबो जानानै फैबाय ओमफ्राय गयखौबो फाननानै फैबाय गय फाननानैथ' आङो एसे बुरजायानो मोनबाय दिनै खेबनै लांबाय नालाय गयखौबो ओमफ्राय दा मिस्ट्रिफोराबो दङ थाङाखै बिसोरनो साहा फुदुंना होनोसै आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय